खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिय'आव दङ आं पिंकी बाग्लारी। बे समाव जों नोंथांमोननो मोननैसो रादाब लानानै फैदों, बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। UGC थामहिनबा इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसनआ थांनाय 17 जुलाइआव बुंनाय बादिब्ला 2021 मायथाइनि गोदान सेसन बादियैब्ला इन्डियानि गासैबो कलेज आरो इउनिभार्सिटिनि क्लासआ 1 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनसिगोन। बेखायनो कलेज आरो इउनिभार्सिटिनि एडमिशन खालामनायनि लास्ट डेटखौ 30 सेप्तेम्बर खालामनानै होनाय जाबाय। बेनिखायनो साफ्रोम फरायसा फरायसुलिफोरा 30 सेप्तेम्बरनि सिगां एडमिशन लानो नांगोन। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि BA थामथि सेमिस्टार आनजादखौ केन्सेल खालामबाय। UGC नि गाइडलाइन बादियै 4थि सेमिस्टारसिम पास खालामनानै होबाय। 6थि सेमिस्टारनि आनजादआ नाथाय आगस्तनि दानाव जागोन। सेकेन्ड एबा थार्ड उइकनिफ्राय आनजादआ अनलाइन जागोन होनना दासिम जों मोनथिनानै मोन्दों। अमित शाह नखर मन्थ्रिआ शिलंआव 24 जुलाइआव NEC मिटिंनि थाखाय नुजाफैगोन आरो आसाम रायजोआव 25 जुलाइआव नुजाफैनायजों लोगोसे तामुलपुर मेडिकेल कलेजनि थाखाय दा फाउन्डेसन स्टोन गायसनफैगोन। गसाइगाव नोगोरखौ मोनसे समायना नोगोरनि महर होगोन होनना विल्सन हासदाआ बुंदों। बाक्सा जिल्लानि सालबारि लाबदांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय काइजामाथि गामियाव मोनसे गिलु-बालु जाथाय जानानै थांबाय। रादाबाव मोनथिना मोननाय बादिब्ला हरनि समाव दुथांफोरा इन्जुर जावफ्रुनानै बिलाल हुसेन मुंनि सासे सुबुंखौ गोदोना हाफ्रुना बुथारनो नाजादोंमोन। बिथाङा गाज्रि रोखोमै जखम जादों। नखरनि सोद्रोमाफोरा होसिख्रावनानै होयो। जाउनाव दुथांफ्रा खोमसिनि आन्दोआव खारखोमालांदों होनना जों रादाबनि गेजेरजों मोनथिना मोन्दों। बे जाथायखौ लानानै ओनसोलफोराव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। दासिम दुथांफोरखौ हमनो पुलिसफोरा नाजागासिनो दं। नोंथांमोना दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो, मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना गोबां बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोजोन्थों।